सा 8निफ्राय जों दिनै साब्रैखौहाय जोङो दिनै बेल मोननायाव सक्षम जाबाय। बिथां बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ। दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो। गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो बर' बिमाफोरनि मेगनाव दासिमबो मोदैया बोहैबाय थायो। ओरैबायदि माने दुखु नांथावना दासिमबो बर'फोरनि दुखुआ जोबाखै। तो खुलुमबाय, बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। तो दिनैनि भिडिअआ ओरैबायदि साननो गोनां आरो ओरैबायदि दुखु नांथावना जागोन। तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ बुजिनो मोनगोन। बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव देरसिन दुखुआनो जाहैबाय जोंनि बर' हारिनि थाखाय बारग' एनडिएफबिफोरा दासिमबो उदां जानो हायाखै, दासिमबो जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों। तो बै जोबथेसालियाव जोबनानै थांनांनानै न'खरनि माखासे जाय बिसिफ्रा जाय बिमाफ्रा दिनै गोबां दुखु फोरमायदों, गोबां दुखु जानानै माबायदि सोलिनानै दङ नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नायनानै ला। हासबेन्डनिया मैया हियारिं माबा होदोंमोन, हाइकर्टनि हियारिंखौ रिजाल्टखौ होदोंमोन, जोंना रिजेक्ट जाबाय। आं बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानोदि थाबैनो मोजाङैनो मावनानै होयोबा उदां खालामनानै होयो, बेखौनो आं सरकारनिसिम खावलायहरनाय थायो आरो। दिनै माबा 10 बोसोर कमप्लिट जाबाय, 11 हाबबाय आरो। नोंनि फिसाया इन्डिबियाव नामा? इन्डिबियाव दंमोन। बबे जायगायाव दंमोन? बेखौथ' आं बुंनो रोंला बबे जायगायाव दंमोन। ओरैनोथ' बेखौ माबायाव 2015 26 जानुवारियाव कुसगाव थानायाव एरेस्ट देखायदों आरो सारेन्डारसो फैदोंमोन, सारेन्डाराव एरेस्ट देखायदों। दिनै बियो 10 बोसोर कमप्लिट जानानै 11 हाबबाय आरो। बबे जेलाव दं? गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दं। सिगाङाव माबायाव दंमोन, क'क्राझार जेलाव दंमोन। ओमफ्राय दा क'क्राझार जेलाव 3 मासल' दोननानै माबायाव लांदों आरो, सेन्ट्रेल जेलाव लांदों आरो एनआइएफोर बिजिर खालामनानै। नोंस्रा गथ' गथाय दं? गथ'फोर दङ, फिसाजो 2, फिसाला 1 बिदि दं आरो गथ'फोर। न'खरा बर' उसुबिदायानो सोलिनानै दं आरो। नांगौ रोखोम फरायनो, गाननो जोमनो, जानो लोंनो होनो हाया फिसाफोरनो। दानि गभर्नमेन्टखौ खावलायो आं, थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौ आं। बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ। दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो लाफैया। फिसा फिसौ गोदाव जानानै दङ। बहा आब'ना गामिया बहा? बिजनि बेसरगाव होनो आंना। सरकाराव जे इन्डिबिनि दैदेनगिरिफ्रानो दङ, बिटिआर प्रमद बर' दङ, बिथांमोनखौ मा खावलायगोन? बिथांमोनखौ आं खावलायो बेखौनो, जाहाथे थाबैनो उदां खालामनानै होयो, न'खर फारसे गथायनानै हरो। गभर्नमेन्टआ दानि जाखिनि गभर्नमेन्टआव दङ बिसोरो थाबैनो मावनानै उदां खालामनानै होयो, बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानो आरो आं। जाय बर' बिमाफ्रा, जाय बर' आइजोफ्रा गोबां दुखुनि गेजेरजों माबायदि सैनानै थानांदों नोंथांमोनाथ' नैबे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नुबाय। तो जों साननैसो सिगां खोनादों 30 जानुवारि खालि माखासे एनआइए केसाव नांनानै थानांनाय 4 एनडिएफबिफोरा माने बेल मोनबाय होननानै जों मोनथिदों आरो। बे मोजां खौरां, नाथाय गोबां दङ, दिनै 4ल' नङा गोबां दङ। बिथांमोना माब्ला उदां जागोन बे गोबां साननो गोनां आरो। तो आसा खालामदों फैबाय थानाय समाव सोरखारा जाहाथे बिथांमोननि थाखाय गोख्रै खामानि मावो, जरदार खामानि मावनानै बिथांमोनखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनो हायो। बिनि थाखाय जों बयबो माने खावलायनांगौ सरकारनि सायाव, आरो बयबो नाजानांगौ, आर'ज खालामनांगौ। बिथांमोना बयबो माने बर' हारिनि जे जुजिलांनाय, बै जुजिलांनाय गावनि बेसेन गोसा जिउखौ आलो गोजोनै दैदेनलांनो हायो गावनि न'खराव फैनानै। बिनि थाखाय जों बयबो आर'ज खालामनांगौ आरो। तो लोगोफोर, बे ससे आपडेटखौनो नोंथांमोना शेयार खालामबाय। बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो।